UPPL जिंदाबाद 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 बरो जिंदाबाद जिंदाबाद Dipen Boro जिंदाबाद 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 Boro जिंदाबाद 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 Dipen Boro जिंदाबाद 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 UPPL हारिनि हाबा मावलांनो ओनसोलनि हाबा मावनो बयनिबो जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय UPPL दोलोआव आङो जয়েन जागोन UPPL दोलोआव आङो जয়েन जागोन UPPL जिंदाबाद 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 बरो जिंदाबाद जिंदाबाद Dipen Boro जिंदाबाद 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 कमेन्ट्सफ्राव नायनानै नुनो मोनदों आरोना कमेन्टआव नायनानै नुनो मोनदों आङो दे माखासे भिडिअसफोराव जेनेबा Dipen Boro जयनिं जानायनि माखासे भिडिअ होदों गुबुन गुबुन माबा ससियेल मिडिया प्लेटफर्माव आरोना दा बेफोरनि कमेन्ट्सफोरखौ आं नायदों एनालाइज खालामदों बेयाव बुंदों आरोना Dipen Boroआलाय मा ट्रेक्टरखासो ट्रेक्टराव थांनायालाय बेयाव जेबो प्रभाब गोग्लैया Dipen Boroआ अलरेडि ट्रेक्टरखामोन एबसुआ ट्रेक्टरखामोन बेफोरबायदि खोथा बुंदों नाथाय आं बुजिनायाव आं साननायाव बेबायदि नङा खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेल माय अपिनियन अफिसियेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आसा खालामबाय नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ सिगाङाव जेरैबायदि सापर्ट खालामदों बेबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै दा आंनो बुंनो लानाया माने भुलबो जानो हागौ आंनि बुजिनाया आं नोंथांमोननिफ्रायसो सुबुरुनखौ लुबैदों नोंथांमोननि अपिनियन नोंथांमोननि सानस्रि सान्थौखौसो आंनो लुबैनानै आंनि अपिनियनखौ होदों जाहाथे आंनाव भुलफोर जादोंबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आंखौ सुद्रायहरनो नाजा आङो बेखौ डेफिनेटलि आङो बेखौ एनालाइज खालामगोन बा आं बेनि फारसे आं सानगोन आरोना दा जेखिजाया Dipen Boroआव हाबनायाव बा UPPLआव जয়েन जानायाव जेबो UPPLआ लाब जायाखै होननानै बुंसोलायदों बा कमेन्ट बक्सफ्राव होलायदों आरोना पाब्लिक अपिनियनफ्राव दा आङो बेनि सायाव बुंनो सानदों मानो प्रभाब जाया जानो UPPLआव जेब्ला Dipen Boroआ आगान होफैदों होनबा UPPLआबो मोनसे लेभेलाव आपग्रेड जादों आरोना आपग्रेड जादों बेयो मानि थाखाय होनबा मा होनो Dipen Boroआ एबसु खालामनाय समाव अनलि मा होनोमोनलाय ट्रेक्टर पार्टिजोंल' कानेक्सन गैयामोन बा बर'जोंल' कानेक्सन जायाखैमोन बिथाङा बेनि फ्रेन्ड साइकेल बेयो जाहैबाय बिराद गिदिर गुवार जोंनि बिटिआरआवथ' गासिबावबोखा बिटिआरनि बायजो सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो गुबुन गुबुन हारि माहारिजों बिथाङा सोमोन्दो लाखिबोनानै खामानिखौ मावबोदों दा बैफोर सोमोन्दोफ्रा मोनसे माने Dipen Boroखौ मोजां मोनग्रा मानसिफोर बहुद दङ दिनै गुबुन पार्टियाव थादोंमोनबाबो आरो साइलेन्ट भटारफोर गुबुन बहुद थागोन आरोना बैफोर आरो अनेक खोथा दंबावो मिथिबाय Dipen Boroखौ मोजां मोनग्राफोर बहुद मानसि दङ आरो हेटार्सफोरबो बिराद दङ दा बैफोरनि गेजेरावबो दिनै Dipen Boro हाबफैनायाव UPPLआ जेबो लाब जायाखै बेनो बे थादों एस ए डिस बेनो थादों बे नङा आं फोथायनो हाया माने Dipen Boro हाबफैनायाव एसेब्लाबो ट्रेक्टरा बा UPPL हान्जाया मोनसे स्टेप बा आपग्रेड जादों आरोना आं बेखौ सानो दा नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आंनो फोरमायहर आंनि बुंनाया भुलबो जादों आरो खिन्थु आंहा फोथायनाय दङ आरोना माने UPPLआ आपग्रेड जादों डिग्रेड जायाखै दा खुलुमबाय